Good morning लोगोफोर नै सोरांलायबाय जोंहाबो नै बिमा फिसा उथिलायबाय आरोना बेनिफ्राय नै ओंखामखौबो संखाबायानो फुङावबो जायो नालाय माने बोथिथाम जानाय जायो नालाय सानसेयावहाय फुङावनो उथिनानैहाय ओंखामखौबो जानना लाखाबाय आरो जोंहा साहाबो लोंनोसै नै आंहा लाल साहा लाल साहायानो गोजाखा आरोना ओमफ्राय मा बाबानियाहाय कारजि होनाय आरोना ओमफ्राय नै आंहा मेरि बिस्किटखौसो मोजां मोनग्रा जाबाय हस्पिटालाव जादावनानै दा फुंनि खाजायानो जाहैबाय दालि ओमफ्राय नै बुटखौ आङो पियास दरसे होनानै एवलालाबायनोसै आरोना मा जागोन मा मागोन मोनो बेनिफ्राय नै गाइखेराबो सफैबाय गाइखेरखौबो आङो फुदुंखाबाय बेनिफ्राय फारसेथिंजाय बुटखौ नै एवबाय आरोना आलुबो जानो लुगैयो फ्राय खिन्थु आलु मोनजाया होननायखाय आलु एवदिया आरोना बेनिफ्राय दाउदै लकेल दंमोन दैसे बेखौनो अमलेट बानायबाय रुनायबो जाबाय थानो हाया नालाय दा नै 11टा सारि 11टासोआवहाय आङो प्रटिन लोङो आरोना गाइखेरजोंहाय लोंनो होनायखाय लोङो गाइखेरखौथ' बिदि लोंनो हायामोन आं गोदो खिन्थु दा प्रटिननि थाखाय गाइखेर लोंनाय जायो आरोना दै गुदुंजोंबो एसे साबाबा मोनलोङोना दा नै बाबुखौ उजुलनायाव फुथुनानै टिभि नायदों आरोना आङो दसेनो आरो सानसुफुनि जानोआबो जालायबाय दालियानोसै लोगोफोर बेलेग ओंख्रि जानो लुगैबाबो मोनथ'ला बेनिफ्राय नै ना खर' मोनजाया होननायखाय आङो नानि खर'खौ जायादे लोगोफोर गारो आरोना निरामिसद्राय जानोबो हाया नालाय ना मोनजायो दाउदै मोनजायो होननायखाय ना आरो दाउदैखौनो बांसिन जानाय जायो आरो जानोसै दायो नै जोंना हारसिं जानाय जाग्रा जाबाय आरोना खारन बाबुखौ सासे फाला फाला नेनांगौ जायो नालाय गावबागाव खुरलाबायनानै जानाय जायो दायो ओंखामा आच्छु बाबु आच्छु दे आयो आयो खुसि जादों नामालाय नोंलाय हा खुसि जादों नै लोगोफोर बे पर्दाखौ सुनो दिहुनदोंमोन आरोना बेनिफ्राय सुखांबायबो बेसे मास मोनसे जासिगोनानो खोमा दे बेखौ माने सोफिननो होननानैनो मिस्टारा सोआसै आरोना माने सोनो टाइमाव बावोबो आरोना मालाबा बायो ओमफ्राय बावोबो बिदि जायो ओमफ्राय नै बे मोनसे खौ बाबुनो माने अर्डार होदोंमोन आरोना आङो बेबि लाग्रा बेनिफ्राय बेखौ बाहायनायानो जादिया दा बोथोरा गरम नालाय गोजां बोथोरावसो खामानि होगौमोन खोमा आरोना खिन्थु दा बोथोराबो अयथासार गरम नालाय बाहायला होननानै दा सोफिननोसै बेखौहाय बायहेरायाव थाबाथाय सुलाबो नांबाय थायो नालाय सोना दोननोसै गोजां बोथोर फैबाथाय बहनफिनबा जागोन ना जाया नायनोसै आरोना नायदिनै सान्दुङा अयथासार गोसा माने बाबुनो जोंहा पेम्पास गानहोथ'वाखै नालाय बेनिफ्राय जिखौनो होबाय थानाय जायो दा खिन्थु सान्दुं बाराखाय माने सुनो मोजां जादों आरोना थ' बिदिब्ला ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आं सानफ्रामबो बिदिनो गुसुंबाबो ब्लग लाबोगोन आरोना नोंथांमोना माबायदि ब्लग नायनो गोसो कमेन्टाव खोन्थाहरबानो जाबाय बाय बाय